बानायनायनि सिनेमाया बिदिनो जेनेबा आदामोनखौ नुनानै स्टार्ट खालामबाय स्क्रिप्ट बानायहोबाय 2017 निफ्रायनो साननानै दोननाय सिनेमाखौ बानायनानै 2024 आव आङो बान्थाखौ मोननो हाबाय बिराद गोजोननाय मोनदों माने फार्स्ट टाइम 2005 निफ्राय मुभि खालामबोबाय थाङै दा माने 24 आव मोनफैबाय आरो बेबो निजा प्रडाक्शननिफ्राय फार्स्ट टाइम मुभि बानायनानै एकदम आरो स्पेशल थेंक्स होनांगोन आदाखौ फैसाबो लाबोआखै जोंनिफ्राय केन्डिनि बेदर लाबोदों बेफोरबायदि बेदर हेलो एभ्रिवान खुलुमबाय वेलकम बेक टु माय चेनेल थ' लोगोफोर जों दिनै दंफैयो गुवाहाटियाव ओमफ्राय दिनै जोंनाव तारमाने आलासि फैनो नागिरदों ओमफ्राय आलासिया सोर बेखौ नोंथांमोना आलासिनो मिथिलांगोन अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो थाम्बनेलखौथ' नुनानै नोंथांमोना अलरेडि मिथिखादों आलासिया सोर थ' बिथांमोना दा फैगासिनो दङ ओमफ्राय एसे एनै संनोसै माने बारा संना मानोना आलासिया गावनो संना लाबोगोननो जोंनो एक्चुअलि पार्टि होनो दंखायोमोन नालाय स' दिनै दा माने जों पार्टि जानो गिदिर आरोना थ' दिनै भिडिअ बिनि बागैनो जागोन थ' नोंथांमोना अन्नानै दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर मिस्टारा ना लाबोदोंमोन ओमफ्राय नाखौ बइलसो जागोननो ओमफ्राय नोंथांमोना सोर बइल जायो बिदि नाखौ खोन्थासै आंनो कमेन्ट सेक्सनाव गोथाव मोनना मोना आलासिया जोंना संबाय वेलकाम जोंना आलासिया नै गावनो संना लाबोदों मालाय दा देखायनोसै मा संना लाबोदों ओमफ्राय लोगोफोर आंनि आइटेमा जाबाय ना बइल लोगोसे दालि संबाय आरोना बेलेग जेबो सङासै ओमफ्राय बिथांमोनानो लाबोखाबाय बेदर एवनानै थ' लोगोफोर दिनै जोंनि न'आव एकदम आलासिफोरा सबबो सफैजोब्बाय सोर दङ नोंथाङाथ' मिथिखाबाय बिथिं मुलुग बिथिं संगिना आरो नै सफैदों अमृत बसुमतारी बिथाङाबो देग्लाय बेस्ट एडिटर एवार्डखौ मोननो हादों बोसोन फिल्माव एकदम बिथिं आरो बोसोननि एक्टरा दङ बेसोरो मोनासै आरो जायखिजायाथ' दिनै एसे मिथिना लानोसै बिथांमोननिफ्राय एवार्डखौ मोननानै माबायदि मोनखो एसे मिथिनोसै ना थ' नोंथांखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय खुलुमबाय बाजै थ' सगिनाखौबो बरायबाय फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव बिदि मोजाङैथ' मोनाखैनो ना माबा खिन्थु मोजाङै मोनाखै आरोना थ' दिनै फर्मेलि एकदम मोजाङै एसे नोंथांमोनखौ माने नोंथांमोनजों रायलायगोन सानबाय आरो ना खालिथ' माने स्टेजाव माने खावसेल'सो खोनासंनो मोनबाय नालाय समनि आंखालखाय थ' बेनिखायनो दिनै एसे मोजाङै आरो मिथिनो लुगैदों आरोना थ' माबायदि सिमां नुदोंमोन बोरै साननानै बे गाबनि रायख्लङा फैखो ओमफ्राय बान्थाखौ मोननानै माबायदि मोनखो बेखौबो एसे फोरमायहरदो जोंनो सिमांथ' थारमाने आदामोनखौ नुनानै अमदामोनखौ नुनानै जों सोलोंबोनाय लासै जेनेबा बिथाङानो जों इन्सपिरेसन माने आदाखौ फार्स्ट टाइम बै माने कलेज माबायाव नुदों गुवाहाटियाव लोगो मोनदों बेयाव गुवाहाटि माबा मोनसे फ्रेसार जायोमोन नामा ना आंबो फैदों बेयाव नायनो हेन्डसाम पुलिस खिन्थु लोगो मोनलायगौमोन आदाखौ जि लोगो मोनबाय एकदम गारलायनो हायो बिदि जाहैबाय गारलायनो हायो आदा जाहैबाय दा बिदिनो सोलोंबाय लासै आदामोननिखौ नुनानै ओमफ्राय दाथ' जोंनि गाबै जायख्लं सिनेमाखौथ' कनसेप्टआ आंनिनो 2017आवनो आङो राजिब रोनाव होननाय बिथांखौ लिरहोदोंमोन बिदिनो आरो बानायनो लुगैबाय बानायबाय आंथ' बेलेगफोर बायदि बिराद गिदिर प्रडिउसार नङा सासे स्टार्टिं जायोना स्टार्ट जिहेतु जाबाय बिराद खस्थ'नि गेजेरजों बानायदों जेने थेने बानायदों नाजास्थाबनानै बेयाव बयबो आंखौ हेल्प होदों आरो जा बिथां माबायाबो दङ अमृत एडिटर जोंनि सिनेमानि माने बिथांनि खोथाखौ बुंगोन आङो ओरैबायदि माने गावनि बायदि खामानि मावखायो थारमाने बेयो माने ओरैबायदि टाइम होयो जों बेसेबां टाइम होदों जेनेबा शुटिंनिफ्राय जोबनायसिम बिथाङाबो बेबायदि टाइम होदों जोंखौ एकदम मानिनो गोनां एकदम खुलुमनोसो नांगोन बेखौ ओरैबायदि हमदायाबो मिथियो बिथांनि खामानिखौ बहुद माने खस्थ' खालामो कमप्लिट टाइम होयो सिनेमा बानायनायनि सिनेमाया बिदिनो जेनेबा आदामोनखौ नुनानै स्टार्ट खालामबाय स्क्रिप्ट बानायहोबाय बानायहोनानै दहायनो बुंखाबाय आङो सासे फिसा प्रडिउसारसो बेलेगफोरबायदि ओरै नङा माने जोंबो माने मोजां सिनेमा नायनानै मोजां मोनग्रा मानसि मोजां एक्टिं नायनानै मोजां मोनग्रा मानसि
ओमफ्राय फार्स्टथिं मोजां स्ट'रि नायनानै मोजां मोनग्रा हिसाबै जोंबो थारमाने मोनसे मोजां कनसेप्टखौ सिन्था खालामनानै स्क्रिप्टखौ रेडि खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय खालामनानै 2017 बानायहोदोंमोन बिनि उनाव माने आंथ' फिसा प्रडिउसार दहायनो होनखाबाय बिदिनो गोबाव टाइम लानानै आङो बानायबाय सानैनो माला बानायनो हागोन माला हागोन गेजेराव खनसे प्लेनिं लादोंमोन हायाखै फेलार जाबाय खिन्थु नैबे 2024 बानायथारनोसै होननानै पुरा फाइनाल टारगेटखौ लानाय जाबाय आरो ओमफ्राय बान्थाखौ मोननानै माबायदि मोनखो बान्थाखौ मोननानैथ' जोबोद मोजां मोनदोंखौनो होनना बुंगोन माने माबा मोनसे बनायनायनि उनाव बिनि जुदि मोनसे एचिभमेन्ट मोनोबाथ' बिराद मोजां मोनखागोनानोसो बेथ' आंल' नङा बेलेगावबो मोनगोन फार्स्ट टाइम एसेबां गिदिर जेनेबा माने 2017 निफ्रायनो साननानै दोननाय सिनेमाखौ बानायनानै 2024 आङो बान्थाखौ मोननो हाबाय बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय हलफोराव रिलिजनि माबाफोर सानदों नामा जाहाथे माने बेस्ट फिल्म मोननायनि उनावथ' आरोबाव मानसिफ्रा दा नायनो जाबाय थाबायना थ' एसे माने हलफोराव बा इउटुबफोराव हगारनायनि माबाफोर सानदों नामा बेखौ सानना दोनखादों माखासे रायजो राजाफ्राबो आंनियाव फेसबुकाव बा माने सिनायनाय मानसिफ्रा मबाइलाव टेक्स्ट मेसेज बिदिनो हरो माला नुगोन माला होगोन होननानै ओमफ्राय सिनेमाखौथ' जोङो बानायबाय रायजोनो देखायनो होननानै माने बानायखादों आरो बानायनायनि सिगांनो मोनसे प्लेनिंखौ खालामखादोंमोन आङो जोंनि जायगायावबो फिसा फिनला दा मबाइल थियेटार हिसाबै बायदि देखायबाय थानाय जायोना जायगा गामि कमिटिफ्रा लांनानै बेखौ देखायखांनानैबो आङो फिल्म फेस्टिभेलाव हरनायनि प्लेनिंखौ आगोलावनो लाखादोंमोन दा जोङो रेडि खालामबाय थादों अलमस्ट जाबायानो फेस्टिभेलफोराव माने हरनो नेसनेल इन्टारनेसनेल फेस्टिभेलफोराव हरखागोन बेखौ ओमफ्राय मोननै मोनथाम मोनब्रैसो बिदिनो फेस्टिभेलफोराव हरखांनायनि उनाव 2025आवसो आङो हल रिलिज खालामनाय जागोन आरोखि बेबायदि प्लेनिंखौ खालामनाय जादों ओमफ्राय एसे संगिनायनिफ्रायबो मिथिनोसै माबायदि मोनखो एक्सपिरियेन्सआ माबायदि फार्स्ट टाइम डेब्यु डाइरेक्शनखौ होनानै माबायदि मोनखो माबायदि सानखो माने एक्टिंनिफ्राय डाइरेक्शनसिम माने फैनो मास मोनसे मोननैसोनि सिगांनिफ्रायल' आं मिन्थिदों खोमा जों शुट खालामगासिनो दंमोन आरो जों बर'निथाय होमबासो एसे माने प्लानिङा बे आंनि सिगाङाव बुंदोंमोन आरो माने मुभिखौ ओमफ्राय आं माने ओरैनोसो बुंदों नामा बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय उनाव बानायमारबाय आंखौनो डिरेक्ट खालामनो थिनबाय आंबो एसे नाजाबाय ओमफ्राय बिथांमोनहाबो सापर्ट होबाय आंखौ माने गावनो डिरेक्सन खालामनाय गावनि एक्टिं खालामनाय एसे टाफ जायो नालाय ओंखायनो माखासे बिसोरबो मा होनो नेरसोन बिथां माबा बेबो एसे सापर्ट होबाय आरो राइबेल बिसोरो माने आंखौल' होननानै दा सानसै आरोना डिरेक्सनाव बिथांमोनहाबो आखाइ दंजोबो बयबो ओमफ्राय मोजां मोनबाय माने बेस्ट मुभि एवार्ड मोननानै मोजां मोनदों आरोना लोगोसे बेस्ट एक्ट्रेसनिबोथ' मोनबाय नोङो बेस्ट एक्ट्रेसबो मोनबाय गोजोननाय मोनदों माने फार्स्ट टाइम 2005 निफ्राय मुभि खालामबोबाय थाङै दा माने 2014 माने 24 आव मोनफैबाय आरो बेबो निजा प्रडाक्शननिफ्राय फार्स्ट टाइम मुभि बानायनानै गोजोननाय मोनदों जोबोदनो आंखौबो चान्स होदों दोंसे मा खालामदोंमोन नोंथाङा बे मुभियाव जोंना मुलुग भाइमोन संगिनामोन आंनोबो चान्स होदों दोंसे मेथाइआव आरो बिसोरनि टिमजों खामानि मावनानै बिरादानो मोजां मोनदों थ' बुंनांसिगोन मुभिखौ जे साक्सेस जादों बिराद गोजोननाय मोनदों आं एकदमबारे स्पेशल थेंक्स होनांगोन आदाखौ फैसाबो लाबोआखै जोंनिफ्राय लाबोदों बेफोरबायदि बेदर फिसा प्रडिउसार होननानै फैसाबो लाबोआखै हराव थांनानै मानसिफोरा जोंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों अखा बोथोर मानिनांगोन बिदिनोथ' टिम वार्क ना माने मोनसे खोथा बाजे आदानि शुटिं टाइमाव आङो जेनेबा माबामोन माने मालाबाबो नुफेराखैमोन खिन्थु माने सासे सिनियर आर्टिस्ट हिसाबै बिथांनिफ्राय बहुद सोलोंनांगोन माने पुरा माने माबायावनो केरेक्टारावनो थाखाबाय थायो जिराया आंथ' जेनेबा सिनियर होननानै सियार टेयार लांनानै होयो एकदम पुरा माने फुल कनसेन्ट्रेसनाव थाबाय थायो केरेक्टारावनो थाखाबाय थायो सोलोंनांगोन नायनांगोन आंबो मालाबा नायनो थांनांगोन र' दे बेनिनो बेदरखौ दिनै मोनजासिगोन आरोना আপোনাৰ মানে কি বিচাৰ এইটো প্ৰথম এৱাৰ্ড আছিল নে বিচাৰ এবাৰ প্ৰথম এৱাৰ্ড তো কেনে লাগিলে
এৱাৰ্ডটো পাই পেলাই অলপমান আমাক এৱাৰ্ড এটা মানুহৰ এটা মানে এটা শিকলি আৰু যেনেকৈ ধৰ অলপ আগুৱাই যাবলৈ কাৰণে এটা শিকলি আচলতে তো গতিকে এৱাৰ্ডটোৰ বিষয়ে কি ক'ম আৰু কৰিছোঁ বচন ফিল্মখনৰ কাৰণে পাইছিলোঁ তো গতিকে তেনেকুৱা ধৰণৰ আৰু ভাল ভাল মুভি হওক সকলোৱে এৱাৰ্ড পাওক মানুহক অলপ উৎসাহ দিয়ক আৰু চিনেমাবোৰ যাতে যিবিলাক বড়ো ফিল্ম বনি আছে মানে হৈ আছে সেইবোৰ যাতে সীমিত হৈ নাথাকোঁ যে বড়ো মাৰ্কেটতে অকল চলি থাকিব সেইটো নহয় অল অসম আমি ৰিলিজ দিব পাৰোঁ অকল মানে বড়ো এৰিয়াতে আমি চলাম তম্বু লৈ পেলাই চলাম তেনেকুৱা ভাবি থাকিব নালাগে গোটেই অল অসমতে চাব খালি অকণমান মানে আৰ্টিষ্টবোৰ অলপ ইফাল সিফাল কৰি লয় যেনেকৈ এতিয়া চাউথৰ মুভি আমি চাওঁ ডাবিং কৰাৰ পিছততো হিন্দীতে চাওঁ গতিকে আমাৰ বড়ো মুভি কেলৈ আমি দেখাব নোৱাৰোঁ তো সেইটো লেভেলত আমি মুভি বনাব লাগিব তো 2-এজন মানুহে বনাইছে দিছে হলত দিছে চলা নাই এইটো কাৰণে নাই চলা কি আমি সেইটো লেভেলত কৰিব পৰা নাই কেনেকুৱা ধৰণৰ ভিউৱাৰ্ছ আছে জাষ্ট যেনেকৈ আমি চাই থাকোঁ চাউথৰ মুভিবিলাক তো সেইবোৰ অলপ চাব লাগে সেইবোৰ ভাবিব লাগে আৰু ভাল ভাল কাম কৰক ভাল ভাল প্ৰডিউচাৰ আছে বড়ো এৰিয়াত গতিকে ভাল ভাল কাম কৰক ভাল ভাল সেই চিনেমাটো সেইখিনি আৰু ধন্যবাদ थैंक you बिदिब्ला नोंथाङाथ' मिथिखाबाय दिनैनि पार्टिया जोंना मानि पार्टि बेदरनि पार्टि बिथांनि तारमाने खस्थ' खालामनायनि नामा थ' जों बारा एक्चुअली जों लोगो मोनलायलायाखैमोन दिनै आरो एसे फेमिलि जों एसे मा होनो गेट टुगेदार टाइप खालामदों आरो तारमाने बिथांमोनखौ लिंबाय थाबाबो तारमाने जोंबो फैबाय सोलाबा बिदि जाबाय दंमोन थ' फाइनलि दिनै बोरैबा मिलायनायखाय ज' जाबाय आरोना थ' बिराद गोजोननाय मोन्दों दिनै जोंनाव फैनायखाय थ' जोंबो दा स्टार्ट खालामसै जानायखौ ना एसे ओमफ्राय मा संना लाबोदों आंबो नायाखै आलासियानो संना लाबोदों बिदि आलासि फैबा एकदम टेनसन जाया आरोना गावनो संना लाबोदों माने आं जेबो खालामनाङासै दा खालि खुरनानै होनांगौल' आरोना बिदि आलासि फैबा टेनसन गैया दिनै लोगोफोर बिथिं अमाजों औवा मेवाइजों जा गोथाव संना लाबोबाय संगिनाया ओमफ्राय बिथिं आरो दाउ बेदर ओमफ्राय दा जानोसै जोङो बयबो कैसा लगा थोड़ा बिराद मोजां नै संगिनाय बानायना लाबोदों मालाय दाउ बे ओमफ्राय बे अमा बेम्बु सुटजों बानायदों जाय एकदम माने जोबसिगोन आरो एकदम बिराद गोथाव आरो नेक्स्ट जाथे मोनजाबावो औ बेखौनो मा आइटेम लाबोयो नेक्स्ट आंबो ट्राइ खालामसै बेम्बु सुट ना अमा इयावसो होनो ना अमा थिगानो टेस्टि जादों बिदि आलासि फैबा माने बहुत आराम मोनो आरोना माने संनाङाखै जादोंसो उल्टा गोथाव जादों लोगोफोर नै आलासि फैदोंमोन दा थांनो ओंखारबाय जोबोद मोजां मोनबाय थैंक यू सो माच फैनायनि थाखाय बहुत मोजां मोनबाय नेक्स्ट टाइम फैबा आं संगोन नेक्स्ट टाइम लाबोनाङा ज' संनायनि ब्लग लाबोगोन दे लोगोफोर ओमफ्राय थैंक यू सो माच फैनायनि थाखाय दालि बायदिसिना संनानै जाबाय दे मालाबा लोगो मोनबावगोन aku log pam इफाले आइ होननाय मोनसे बर' सिनेमा रेडि खालामबाय थादों औ बयबो नायनो आं दहाय सोंनो बावदों गोदान प्रजेक्टनि खोथाखौ थ' आइ सिनेमा एसे टाइम लानो हागौ खिन्थु सिन्था सासा सोलिबाय थादों स्क्रिप्ट माने कारेक्सन सोलिबाय थादों जाय फेसबुकाव बिथांखौ फल' खालामो अलरेडि मिथिखादों आइ होननाय दाखालि पोस्ट हगारदोंमोन थ' जोबनायाव बेस्ट विशेस थाबाय माबा ओंखारदों ओके थैंक यू बाय बाय नोंथांमोनखौबो Advance Happy New Year. Thank you. Happy Same New to Year you. to all of you. Advance. Thank you. Bye bye. लोगोफोर आलासिफ्रा थांबाय ओमफ्राय आंनि ब्लगा दिनैनि बेनोसै आरोना एसेनोसै थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय ओमफ्राय 2024नि बेनो लास्ट ब्लग जासिगोन आरोना ओमफ्राय लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव माने गोदान बोसोराव ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट लोगोसे हाजासे शेयार खालामदो थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव गोदान बोसोराव टिल देन टेक केयार बाय मोजाङै हो बाबाय होनोबा बाय दुस्थुआ दाबो उन्दुवाखै दे बाय बाय